गिबियावनो नोंथांनिसिम आंनि एसपी बड'लेण्ड निउज चेनेलनि जानानै आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन जासि हरफिननानै दिनैनि रादाबखौ आं फरायनो आखायाव लाबाय। आसा खालामो आंनि रादाब फरायनायखौ नोंथाङा जोबजासिम खोनासंगोन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमाल नार्जारी। बर' हारियाव सोलोंथाइ बिथिंनिफ्राय जागायनानै बर' हारिनि जेसेबां समस्या दं बेफोरखौ नोजोर होनायनि गारजेन महरै दुलाराय बर' फरायसा आफाद थामहिनबा एबसुआ जेरैबायदि हारिनि फारसे नोजोर होबोगासिनो दं, थिग बेबायदिनो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा कमिटिया थांनाय 16 खालार खालि मोनसे खौरां मेलनि गेजेरजों समाजारि बिजोङाव रोखा खालामना होयोदि जाय भारत सरकारनि संबिधाननि गेजेरजों 6 सिडिउलनि गेजेरजों बिटिसिआव रोखा संबिधान दफा नं 3326 नि गेजेरजों थारै माब्लाबा आसामाव बिधानसभा आरो लकसभानि दाफामफिननाय जायोब्ला 6 सिडिउलनि आन्दारावनो मोनसे एसटी रिजार्भ लकसभा बांहोबावनायनि मख'नाय थासेयावबो बिटिसिनि मोनद' एमएलए समष्टिफोरखौसो लाना थांनानै अदालगुरि दरंमुनि गोदान लकसभा दाफामफिननाया थारै संबिधाननि भायलेसन खालामनाय जादों होनना बिथांमोना रोखा रावजों फोरमायो। लोगोसे बिथांमोना फोरमायबावो दि बिधानसभा दाफामफिननाय बिथिङावबो भारतनि इलेक्शन कमिशन अफ इन्डिया गोदो बिटिसिआव 12टा समष्टिनि मादाव 6टायानो एसटी रिजार्भ थाखानायखौ नाथाय आथिखालाव जुदिअ बिटिसिआव 12टा विधानसभा समष्टि बारायदोंब्लाबो नाथाय गोदो 6टा एसटी रिजार्भखौनो फिन दोनफिननानै जेनेरेल समष्टिखौसो 6टानिफ्राय 9सिम बारायना दाफामफिननायाव थारैनो इयुनाव एसटीजों लोगोसे बर' हारिनि राजखान्थियारि मोनथायनि खैफोद फैगोनखौ रोखा नुहुरखानानै इलेक्शन कमिशन अफ इन्डिया आरो राष्ट्रपतिखौबो लोगो हमसेयावबो जेबो फिथाइ थायैनि थाखाय थांनाय सेप्तेम्बर 30 खालार खालि गुवाहाटी हाइकर्टआव बिथांमोना साब्रैजों फारियै सानसुमा खुंगुर बसुमतारी, जोंब्लाव बसुमतारी, अमर सिंह ब्रह्म आरो दावराब देख्रु बिथांमोना चेलेन्ज खालामदों होननाबो रोखा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो। आरो लोगोसे बर' माहारिनि सिगाङाव रोखा खालामना होयोदि बिथांमोना थारै बेबायदि कर्ट केसआव गोबांबार देरहाबोदों आरो बे बारावबो देरहासारगोन होनना सुलुंनि गेजेरजों रोखा खालामना होयो। थारै जायखिजाया खामानियाव देरहानाय आरो जेननाय थाखायो आरो बेयो मोनसे मिथिंगानि एंगार हायै नेम, बेखौबो बयबो मोनथिखायो। नाथाय थेवबो फैगोन लकसभा बिसायख'थियाव सोर देरहागोन आरो सोर जेनगोन बेखौ जों राजखान्थि दैदेनगिरि बिथांमोना जेरैबायदि गोरलैयै ओंखाम जानायाव दै लोंनाय बायदि हरखाब बुंना होनो हायो, नाथाय बिनि थार फिननायखौ जों सुबुं माहारिया मोननाया एसेबां गोरलै नङा। नाथाय बेयोबो थार फिथाइ मोननाय मोननैखौ दोनथ'नानै समजों लोगोसे गोरोबनानै खामानि मावलांनो हायोब्लासो बेनि मोनसे थार फिथाइखौ मोननो हायो होननाय बायदि जोंनि बिटिआरनि राजखान्थि हान्जाफोराबो इजराइल आरो पेलेस्टाइनआ जेरैबायदि नारा नाथा दावहा नांदों खेंस्लाय फ्राय बेबायदिनो बिपिएफ, इउपिपिएल आरो बिजेपि राजखान्थि हान्जानि गेजेरावबो राजखान्थियारि गोख्रों खालामनो नाजानायखौ जों खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोनदों। थांनाय 16 खालार खालि सुक्लाय सेरफां समष्टियाव बिपिएफनि सिडब्लिउसिआव बिजेपिनि भाइस प्रेसिडेन्ट आरो इउपिपिएलनि माइनरिटि सेलनि सेक्रेटारि दैदेनगिरि बिथांमोना आखाइ हमफैनायखौ दुंब्रुद गोसोजों बरायना लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा प्रमद बर' बिथांखौ थांखिनानै एमसिएलए इएम बिथांमोननो जेबो फेसिलिटि होनो हायैनि थाखाय बिथांमोना प्रमद बर'नि लिडारशिपआव थाया होननानै गोबां दैदेनगिरिफ्रानो बिपिएफआव जइन जाफैदों होनना बिथाङा रोखा रावजों फोरमायो। लोगोसे डिमाकुसियाव प्रमद बर' बिथांनि नुजाथिसेयावबो सिडब्लिउसि मिटिंआवनो 100सोल' सोद्रोमा नुजाफैनायखौ बिपिएफनि मोजां लैखोन होननाबो बिथाङा रोखा रावजों फोरमायना होयो। हरिदतमायाव कच राजबंशिफोरनि आक्रासुनि दैदेनगिरिफोराबो गावसोरनि फरायसा आफादखौ नागारनानैब्लाबो लोब लोब बिपिएफआव जइन जाफैनानै कच राजबंशिनि सेलनि आफादगिरि दीपांकर राजबंशी बिथाङा बुङोदि बिजेपि आरो इउपिपिएल राजखान्थिफोरा टटेलि कच राजबंशीनिफ्राय भट मोना, मानोना इएम उरुप कुमार दे बिथांखौ फेजेननायानो कच राजबंशीफोरनि गुबै थांखि। आरो लोगोसे बिथाङा इउपिपिएल राजखान्थिया लिडारशिप मानियै मोनसे राजखान्थि हान्जा होननानै फोरमायनो थांनानै एरै बुङोदि इउजि ब्रह्मआ प्रमद बर'नि खौरांखौ मानिया आरो प्रमद बर'नि खौरांखौबो राकेश ब्रह्मआ मानिया। थामहिनबा लिडारजों लिडार मानियै थासारिजोंनो आथिखालाव इउपिपिएल राजखान्थिया सोलिगासिनो दं होननानैबो बिथाङा रोखा रावजों फोरमायो। ओंखायनो बिथाङा जिबौफ्रा जेरैबायदि बिदैनिफ्राय गनाय लोगो लोगो खारनो जागायो, थिग बेबायदिनो बिथाङाबो बिपिएफआव जयनिं जानाय लोगो लोगोनो प्रमद बर'खौ थांखिनानै मोनसे लेसनखौ रोखा खालामना होयोदि बिपिएफआ जयनिंखौ मोननै स्टाइलाव खालामो, जेरै मेगा जयनिं आरो सेल जयनिं होनना दुगा आरो गोख्रों रावजों रोखा खालामना होयो। लोगोसे 20 खालार खालिबो सेरफांगुरियाव कच राजबंशीफोरखौ लानानै गेदेरथार मोनसे मेगा जयनिं दङ होननाबो बिथाङा इउपिपिएल आरो बिजेपिनि सिगाङाव गावसोरनि राजखान्थिनि गोहोखौ दिन्थिनानै रोखा खालामना होयो। बेराफारसेथिं बिटिआरनि 40 नं रौता समष्टिनि नुतुन पानबारि प्राइमारिनि बरिगब दिगुलिपारावबो 70 नं एसेम्बलि समष्टिनिफ्राय एमएलए सरन बर' बिथांनि नुजाथिनायाव बिजेपि आरो इउपिपिएलनि मोननै राजखान्थि हान्जानिफ्राय बिपिएफआव लोब लोब आखाइ हमफैनाय नुथाय आरो कक्राझारनि हाब्रुबारियावबो 70 सा गोदान सोद्रोमा बिपिएफआव जयनिं जाफैनाय समाव एमएलए रबिराम नार्जारिनि बिबुंथियाव बयबो गोसो होसारनानै आखाइ खबजबनाय नुथायफ्रा बिजोंनि गेजेरजों गोसारनायखौ जों बयबो नुनो मोनो। आसाम पुलिसनि मोनसे देरहासारनाय सोरगिदिं सान हर मानसिया गावबा गावनि थांना थानायनि थाखाय जेरैबायदि बिबिआरनिफ्राय जागायनानै मुलुगनि कौटिपुति सुबुंसिम साफ्रोमबो गुबुन गुबुन आदब खायदानि गेजेरजों रांखावरि खामायनायनि थांखि लानानै सुबुं माहारिया खामानि मावगासिनो दङ। थिग बेबायदिनो मैया जरहाटआव मानस प्रतिम दास आरो रक्तिम दास सानैबो लोगो नांनानै मोनसे सोमोनांथाव आदब खायदाजों नेशनेल हाइवेआव फुजायाव फाननाय पिस्तलजों मोसौ गारिनिफ्राय रां दाबिनाय खामानिखौ सायख'ना लानानै 1 गुरु खाले बागर मरन होननाय बायदि जेब्ला बिथांमोना रां दाबिखांनानै हाग्रायाव थाहैदोंमोन अब्लानो बिथांमोनखौ जरहाट थानायनि पुलिसफ्रा एरेस्ट खालामनानै लाबोयो होनना मैया सुलुङाव
रोखा फोरमायो। सोलिबाय थानाय पेलेस्टाइननि हामास उग्रपन्थिखौ फोजोबस्रांनो थांनानै लासै लासै बे दावहाया उग्रपन्थि फोजोबस्रांनायावल' नांथाबनानै थायाब्लासिनो अनाखाना जेबो दाय फोदो गैयै जाय मेडिकेलाव मानसिनि जिउखौ रैखा खालामो बेवहायबो गाग्लोबनानै 500 सुबुंनि जिउ जोबनाय जाथायखौ लानानै आमेरिकानि थागिबि सुबुंफ्रा गावसोरनि हादोर आमेरिकाखौ मुगैनानै आरो इयुनाव दावहाया जाथाय गेदेरनिफ्राय गेदेर जालाङा बेखौ लानानै रोजा रोजा सुबुंफ्रा मैया आमेरिकायाव सोमावसारो आरो अख्रां गोमसारजासे दावहा बन्द जानांगौनि थांखिजों सोमावसारनाय बेखौ बन्द खालामनो आमेरिकान पुलिसफोरा गोख्रों हेंथा होनानै खमैबो 300 सा सोमावसारगिरिफोरखौ एरेस्ट खालामनाय जाथाया मुलुगनि सुबुंफोरखौ समखिखांहोदों। बेराफारसेथिं इजराइला जिहेतु गासै मुस्लिम कान्ट्रिफोरनि गेजेराव दं आरो जेराव बैफोर कान्ट्रिफोरा थामहिनबा सौदी आरबा इस्लामिक अर्गानाइजेशन कर्परेशन सुंद'यै IOC नि गेजेरजों गासै 27 ता हादोरफोरखौ लानानै थौयै सावरायज्लायो अब्ला बे सावरायज्लायनायखौ नुनानैबो सुबुंफोरनि सिगाङाव मोनसे गेदेर सोंलु फैदों थारै इजराइला गुबुन हादोरनि हेफाजाबजोंल' गावनि हादोरनि इयुनखौ बबे लामाथिं लांनो नागिरदों होननानै मोनसे सोमोनांथाव रादाब। 4 ताला बिल्डिं खामनायाव गावनि जिउखौ अरनिफ्राय रैखा मोननो थाखाय 4 ताला बिल्डिंनिफ्रायनो बाज्रुमनाया मुलुगनि सुबुंफोरखौ सोमोनांहोयो। बेराफारसेथिं सासे 58 बोसोर बैसोनि सासे कर्नाटकनि बोराया हामास उग्रपन्थिखौ सापर्ट खालामनानै भिडिअ खालामनानै ससियेल मिडिया हगारनानै एरेस्ट खालामजायो। आरो बेनि अनगायैबो बिजेपिनि बुंथिगिरि जेसाद पुनवाला राजस्थाननि सासे कंग्रेस MLA गावनि समस्थिनि सासे हेफाजाब बिहैग्रा सुबुंनि खर'नि फावरिखौ जोनानै उरायहोनाय मोनसे समनि भिडिअखौ समाजारि बिजोङाव शेयार खालामनानै गोबां दान्थे बिदान्थेनि आबहावा सोरजिनायखौ जों समाजारि बिजोंनि गेजेरजों रोखा नुनो मोनो। मोनसे दुखुनांथाव रादाब अमृतपाल सिंह मुंनि सासे अग्निवीर आर्मिया बावैसो साननि सिगाङाव गावनि जिउखौ गावनो फोथैना लायो। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला बोसोराव 100 निफ्राय 140 रौनियाफ्रा बेबायदि गावनो गाव फोथैना लानाय जाथाया थांनाय 2001 मायथाइनिफ्राय जागायनानै गासै 20 बोसोराव 2000 रौनियाफ्रा बेबायदि जाथायजों मोगा-मोगि जाबाय थानांदों होननाबो सुलुङाव रोखा फोरमायो। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। थारै नोंथाङा आंनि रादाबखौ अननानै जोबजासिम खोनासंनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन जासि हरफिननानै थारैनो नोंथाङा दिनैसिमबो आंनि रादाबखौ साबस्क्राइब लाइक आरो शेयार खालामाखैब्ला अननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबस्क्राइब लाइक आरो शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। एसेनोसै गोजोन्थों।